खुलुमका कम्पै टिभि नाय तंनाय खाबन ताखुकताय बुखुकसुनो लामसगो आं किशोर जों क कायसा दङ जों सायमानो जे हानो हामजांनाय रक हाबाय गोदालै दङ हानि बाहायनो मतम सोसावै दङ आव जों हानि सिमिनो आजायो हारनो हावनो सिनि लांमाबो मिलिवै थांगो हायफनो जारा हानो हामजागै दंनाय रकले बर राजनीतिक फानंथों हाय एकेबा जेसा जागा फानथं थों राजनीतिक फान खालायथों जेसफान खालायथों हायफनो हानुले बरक सोलागैनो दङ बा हानि हाबायले ब गोदालैनो दङ अ हानो गोदालै दंमान बागैनो अ हानो हामजागमानि बागैनो हानि सिमि तामो तामो आजिमुं माखा फादि खानाय नायलायनो नंनो मालाय रोनाय साबो अबो सिनि रोनाय जों फायसा पयका सुतार मोरा विलेज कमिटिनि बिसिं खबजाक गगन सदार गामियाव फायदिंके तेलेलिया नंनो सिनि रोनाय टेके बया बंखा जरा कायसावो आईपीएफटी नि एजीएस दंनाय तै तावुक साल किसा सकांनो तिप्रा मथावो जयन खालायका बंकासिनी जतनि खासुकसा सार जितेन्द्र ब्रह्म सारनो पुलानो लामसगो खुंफैतिबा खुलुमगा बेलाके हामबा जतनो खुलुमाया फारो खुंफैतिबिनि बिसिंति नाय तंनाय जत ताखुकतै बुखुक संनाबो बेलाय बेलायखनो दिबर गाहाम तै खुलुमानि याफार जोंथ नुगो लिडार गांगांके माने मा लिडार गांगांके बरक बायसे यां यां ओङै दङ महाय जे वान्सको फेमस मु लिडार गांके चेयर टेबल टी आसुगुइ दंगा नों बा आमहाय वान्सको फेमस फाइनु फाइका नों तिने अर खेतो सक्रंजाक माने अमो जे खिरानि खेतो करंजाक अब तामनि बागै नर जतनो सिओ जों हानि बागै जबा खलायो ए हा बायसिं कागैमानिया आनबागै हानि बाहायनि मतमनो जों तेबो सायमानो हाबाय जदि गोदालै दंखांके हानि जबा खलायते दैनो ए हानि बिसिंतै जे मानमानि आजि मानमानि न मा आजिवैनो नकनु खुंनोबो चालुगो तै हानि जबाबो आबो जों हिमै दङ अब हाकिनो जों गोबांमा बरनो तेबो सानानै मुजुं आसक दिन नरनां पुइला हामबाय मारो आसक दिन ओ हाबाय गोदालै सामुं खलायते दैनो ओ हानि किसे मिसा आजिमा बायनो नकनु खुं चालुगुइ दफानि सामुङो नाङै तंबानि न फुनुंनानि जरा मानिया बा जों फुनुंनानिबो थांया फियाबाति नर आतम साके अर फाइ लुकुरंनि बुसकाङो आंहाय बरक बुमथिके हानि हा दफानि चबानो खलायतानिबो बुमथिके तिनिबो खलायतं हयतोबा आनि नुखुङो गोबांमा रां फैसा गोनां आमति रखके वानसुगै मानना किन्तु नर तिनि आतम साका फायमा बाय नरना बेलायखनो हामबाय मारो तिनि सायमाननाय नरनि बिसिंति गोबांमा लुकुरक जे खरकसा लाइथांजाक जराव आईपीएफ तिनि जीएस नि तंनाय जितेन्द्र बर्मा अमति केसि सामुंखाय तंब्लानि तिनि सायमाननाय ना खाचङो आउनबाय नरना बेलायखनो हामबाय मारो जों हा दफाना हामजागो हुमानि अबनो कायसा प्रमाण होनानै मुचुङो इ हा चिनि बागै आमानि समान तामनिंगे मानि खाख्लाबनि दूध चावैसिं तरमा हायनो ए हानि फसलनो चावैसिं तरि तंमानि बागै अ हानो सिं पगैमानिया जत दिन लांमा तंसाक अ हानि चबानो खलायनै हिनैनो किसा जरानि सिकाङो हायनो हाय महाराज न लगिरिना हिनै तिप्रा मथा जॉइन खायका हायपानो तिप्रा मथा जॉइन खायका आं जे सामुंखाय फेमन आईपीएफ तिनो तामनानि हामिया सानायाखने आबानि वान सुमुंयाबो नाहार मुंया जत आईपीएफ तिंथों तिप्रा मथांथों तिप्रा हावा जत पॉलिटिकल जे पार्टी दंमारनो आंबोनो कबंनानि मुचुङो हा दफानि बागै गोरों साके साखना तरजयाव जों दफानि नाहार मुं दफानि सिनि मुंनो कतर खलायि बिनि भबिष्यत हायकेबा फायनाय थिनांनो जों गोथां तनानि बागै जतनो बाक्साके चबा खलायलायतानिवो गोरोङै मांखांकेनो बेलायकेना आं हामजागो ते आं वानसुगो ताबुकबो मथा बाय गोरोङै मानिया बा विभिन्न पार्टी मथा बायके गोरोङै मानियाङै तंलायमारनो बां कबंनानि मुचुङाबो सालचा जों गोरोंनानि दिगिनो ताबुकबो सामुं थां दङ भबिष्यतबो तांनाय एबं तांमांनो थांनाय हिनै आं खावचङो माने बुबा गरानि जेबिनि रोंमुं जेबोनि ककसार मुं फायदि जों थांचा लास्ट फाइट होनमान दिखौल जतनो फायदि आबोनो नों साना नेखानोना लास्ट फाइट मानि आबा आंखे लास्ट फाइट हिनैसो वानसुगिया अब लास्ट फाइट हिनजांनानि कक्रे हयतोबा सागोना फेबानि व्यक्तिगत बिउसि आं सानाय नायो अब लास्ट फाइट या लांमा तंसा गोथां तंसा जों फाइट खाय थाना नांनाय हयतोबा दफानि बागै फाइट खायनो नांखे मा फाइट खायनो मा थांनाय दफानि बागै सामु खायनो रखबा केबा नक नुखुंनि बागै फाइट खायनो दङ बो स्ट्रागल खाय दङ बिन फेमिलिनो बाहायके लांनाय आबो हायनो जोंबो दफानो फियगनानि हिनै kaisa leader hini wan sokoi basa laikhaba samung tangnani hini basa laikhaba जों abo chini la sinjangnai kiri tam hne wan ji kobai kaisa tongo ekbar dia na farle dekho shatobar mahai boni bagai ching langma tongsak
tining yaba khenang yaba soni yaba te bisisani pore phanangnai amti khena joto din langma tongsak chini chobano ha dofani chobano sing khlaini thangnai ebong dofa yok sanani sal phaya sak porjonto abono kobongnai ang kringi mano nung kringi mano uklugo tongnai joto abono manjoino yokmani maya sak porjonto choba khlai laithung ba khlainani digi joto no wansuguino chap jangnani bo phaitung abono nang nayo te kaisa kokungkai je राजनीति खालायमा बाय जे नों दफान मगे सामं खालाय दं राजनीति खालाय दंमा बाय जे निने ओ जे मखितिं रो खालाय दंमानि अबनो बिसिम बो फाय गदाल जाक दं निने वानसो राजनैतिक खालायमा बाय मखितिं रो खालायमाने अब तो आलादा कक राजनैतिक खनै जों कायसा बदल खावै हा दफानि दुख कष्टनि ककनो सावै हायकबा भारत हा कतरनि जे चालक फांग्रंनि थानियो जों बंनि खुंजुत लांगो फियाबा अबो हंगांके अबोनि बिसिंतै जानि नक नुखु नांमानि मानि खनै सम्पूर्ण आं तुबु सुगै मानि फानो आनि सालब्रुम ब्रुमनि जे चामुं हयतोबा आइखांके जों माइतलु फानो चाना नांगो मसजिं फान चाना सम्पान चाना आरो जत नांमा मानिनो आं गोबां आजिउइ माय फानो कम बेसि फान आजिनानि जे सुजुग न निजिनि याक्तनि कामायबाय नाबनो तिसा हयतोबनानि बागै न सामुं आं याप्रि बारकजाक एबं अबो चावै कथां दंमानि यागुलो न तिनी अमा पाइखांके करंसा जागा थाङै हा दफानि कक साइथानि हंके केव बाय बानजागो नेता फाइखानि फियाबा ओ नेता अंगै हाति रगो गोबां मा लुकुरं बुसखां कक सानानि सिगां तिनी आं खेताव न क्लाइ सामं क्लाइ आनि नकनि नांमानि समसन आजिउइ क्लांनानि बागै चाइतगै न मातंगो जतन साना नायमा के अबसे जे अब खालायना थांखांके तो हुकबार खालायना थांखांके अर यंसा खुक्सा बो सफरनाय दंनाय बा गोबां मा बिनि बेमार बो फाइमानो आबर न कातिरु सिनि दिनि अर हामसाजाक निनि खिरानि बागान ओंखाय अबहायनि दा राजनीति गो बुदा अबहाय गोबां मा केबेमुं रकनो कातिउइनो बसखांवा आकुंखांना नांगोन एक्चुअली अब कुबैनो ठीक न अबबो कायसा ताममानि नांमानि कायसा कक न राजनैतिक बबनो दङ राजनैतिकनि बिनि जे नाहारमुं बिनि जे वानसुं मुङो जदिनो कुनो राजनैतिक दल आबुनि हयते फेरि थांखांके आनो खिरा हामचा जागा फानो आतमसा कुनो बैक्टेरिया कुनो भाइरास आक्रमण खालायै आतमसा स्रापसानि बिसिङनो सगै थांमा हाय करमै थांमा हाय हयसाय थांमा हाय दफानि बिसिङबो दफानि चबा खालायलायतानिबो आबो हाय वानसुं मुङरगो जों फेर लायका हांकेनो जों गोबां मा जरावो ए आनि फसल हामियां माहाय संगठन रगबो हामियां मानि जरा फायो फियाबा आं अबनो खावचों आबो हाय जरा रक्ता फाइतुं काहामंनानि दिगिनो काहामनो वानसुगिनो बेबागनो चाप जाकथुं अबनो नांनायो माने निने जे मखितिं खालायनो थांथेनि बा हुकबार खालायनो थांथेनि किसिसा बेमार मानजाखांके नोंबोनि प्रतिरोधनि बागैने बिथिबराय मारो abo ketalke te sanania bini hayakaba kuno bacteria emon tongo je pesticide bepano bono control khaimia haya hangke aba tam ma khaina nang hanga ching hoyto ba chini fosol nostong thangsinai hayakaba je krishok hayakaba je hukbar khainai bini nuksan loss thangnai on magai duita na jaro tongo hoyto nungbono abo khainan bagai je time nane je bufango virus rom kha bufangna nung phuisawi मा बारिनि मा खिबिसिनाय आबनो जदिनो फुइसा हंके बाकियो बो सलवै निनि हुकबारनि खेता नष्टङै थांमानो गा आंहामसों सासिनावते गोबां साले बुजिनाय बर काहामनो बुजिनाय जत नायनाय र अबनो सिओ आं सिमिया हुकबार खायनेते गोबां मा हा दफान बागै चबा खायने लिडारनि बिसिङो तंनाय बर बाबनो सिनाय आं तिनि अबनो सानानै मुचुङो फाइदि आं हुकबार खायते दिफानो हा दफानि बागै चबा खाय दंमा हायते खरकसबा मुतिखेन चबा खाय दङ अब हायकेन दफासे कष्ट मानतैनो कष्टनि बिसिंतैनो हा दफानो फियगनानि बागै यक सामानि साल तुबनानि बागै चबा खायलायथानिओ जों जुदा जुदा करं बदल जुदा जुदा खे आलका आलकाङै तंयावै तामनि हिमाबा या कायसानि ये सिकंसा कसो हंकेनो मौसम खांखे तेगिसा बिनि कम जुरुंमानि चुंनुगो जों या सा रमानि सिलाय याक नेगनि रमै जों आगोगला खांके दाइति के चिनि ना हारमुङो हायकेबा जों जे रमनानि नायतमो रम मानलायनाय एबं क्राक रम मानलायनाय हनि आं खावचङो आवके जों थानसानि बिसिंतैनो जत सामुं खालायमानाय बा क्रागंखेनो जोंबा आगु गुइमानाय बसखांगंके अबत जों राजनीतिकनि कगो थांलायगांके नों अ जे हुकबार खालायथानि जे खिरा खालायथानि बसक आजि मुंरक माने ताबुक जरा बसक सालब्रुम दा खांना नां ना हाति बारो वाइसा दा खांना नां बो हायरके हुकबारनि कक जरा हुकबार खालाय थांनाय बरंनि जे हुकबार खालायनाय बरंके तो काहामनो सिनाय हायपानो आं किसा सानानै मुचुंखा
ani taklai ni oro je khirao besi ingla hoito ba 4 hote 5 ঘন্টা rok nai o jaga o amsuka jikhani ang sanani thanglia phiaba ang je khorso khlaimani silai aboni double ajiman khani ang khawo chongo khira je khangnani nangman hingabo sing sal badriawi no makhago ang saimano chini tako kishor ni bisingte bobo je dino kaimani aboni poreo phai thangja goro lai thangnai 2022 ni 7 tarik January o angoro busuli kaimani angke buska lai thangjak sini o mas ni no o tal ni no 7 tarik March ni simi singobono খাগনানি চেংখা অব তিনি সিক জরা তাবো থাকিয়া কো সালব্রুম ব্রুম সুং খাগি তঙ্গ কোন কোন দিন 140 কেজি কোন কোন দিন 100 কেজি কোন কোন দিন 150 কেজি আমতে কেন সুং 7 তারিখ মার্চ নিসিমি তিনি সিক জরা খাগি তঙ্গ আশা ক্লাইও চুং ওয়াতই যদি বাংয়া হংকে তে 15-16 দিন আর খাগি মাননাই হংকে চুং যে ওয়ান সংমানি মনি বিসিংতে যে খরচ ক্লাইমান আপনি ডাবলং থানি হয়তো ট্রিপল ফানঙ্গি মানো গাবো তাও ওয়েদার নি উপর কিসা ডিপেন্ড খাইনাই ওয়াতই তাবক সালবো হামতাই আঙি দङ ওয়াতই কিসা ফাইকা এ ওয়াতই ফাইমানি ইয়াগুলো যদি বেশিবাং হাংকে চিনব সগিরক থাংমানো जोंआबो नाय दङ ওয়াতই তা ফাইতুং তাকসক জরা চিনর যে নাংকুংমানি অমসুকেন তংখাংকে বসকাং চিনি ওয়ানসুংমানি ও তেबो কাহাमंनाय अ फसलनि बिसिंथि सिनि नांकुंमानि आसा खालायमानि से गोबां मानानि दिगि जों आसा नारगुता o jarawa norok nugui mankhana o je khira অবরং তাবো বাজারও তালাংনানি বাগিনে সাইজাগাই দङ কাহাম হামিয়া যতন কাহাম কাহাম হাতিও তালাংনানি বাগিনে ओंखाय मत तिनी बो हातिओ तालांनाय तु बो बाजाराव तालांनाय तिनी सिनि लोकेल बाजार सुतारमुना दङ मर सुतारमुना तलांनाय सिनि सुतारमुना काहामनो फालिमानो अब नय जों हाकसाला थांगिया सिनि लेंलांमा हाति होनि जाता बिस्रा मनजनि सिनि जागो आरोबो जों पाइकारि रियो सालब्रुम ब्रुम न गबके तिनी सारिकनि हातिनि बागै मतामति आरनि दङ काहामनि काहाम कायसा दाम हामियान हामा कायसा दाम आमदिके जों फालुता o jarana faisa paika जों नुगै मानखा सिनि त्रिपुरा हास्टेनि बेलाय मुं गोनां सिनि मुं गोनां रोसा मुंखुरुं जतनि खासुकसा सिनि सार दुलाल देव ब्रह्मा फाइसा पाइजा सार बाहिके सापाइका तिनि आं खोनामानि आनि आं फायं जितेन ब आसोक आकन आ लामा हिमजाक बरकबा जे अमति हाय हुक बानो तैने सामं खलायनो बंगनो मारखेन खातंगो बरकबाय मालायनो मुसुंगो हंगै बिनि थानि जे आसो काहामा काहामा केन कथा मखमान खोनामानि तिनिले बायथां नक्सुका आसो काहामा काहामा खिरा रक नासिगि नायके हायले किटिं किटिं म आं फन सासो मिलि मिलि खलायमे आबो हायनो किबि किटिं किटिं पक्थ पक्थ यां साया सा थतक यां हा माने ताम सासिनाय बखा स्रां सावि फायुता आगिन कथमारो तेसे मुजुमा फिरुता जरा कायसा नों माहाय खालाय फैबानि आव बनि लोगो लोगो ताम सासिनाय हुकबानि मैखोतों थाइखोतों तो कायो न कायो बन लोगो लोगो पिया रंनो बो बरुं बरुम ति खेतो तालाङै थाङि तनियो आहायनि बागै नमति जराव तिनि नगि बेलाय बेलाय खा फुरसुका खातुं सुका तेबो बिन रक बिननि बागान बो नायफैखा खागिबो तंलायो आबन परे ममफल मासमेलन हिन आबनि हाय नों नाबले हेगे यां खिरा बो कासै कट कट आ म हायके जदि खलायकेसे खापां सरांगो चिन बरक बो म हायके सामुं खलायकेसे तंग थंमा हापार फायु हायसि नों तो रोसामुं बाय गजाल जगबा दिनि अम हायरकनो नुगुइनाय अ हुकबानि अम हाय नुगुइनाय किसिसा लाइन टांग नि खुक्ति कायसा रोसामुं जादुनि रोसामुं खोनाना मुसुला हासगले हाखामा नायथंमा बारा जादु सं तंलांमा तंथै अनंनि कायानो केबो सिलिया साकिसे गुमति तुइमा साकिसे गुमति तुइमा रायकसम बगलामानि कगनोबा साबसे सालांसिनै ओ मानि कगनो कग बरगनो खोनातंग मानि साबसे वालांसिनै साबसे वालांसिनै हामबाय तंथका नरगय मालाय
नायते नायते ते कायसा खेतआव फायसक फायका जे खेतआव गुबुन जायगा जों खिरानि खेत नङै फायका अरं थांखे खेतआव अबो तामनि खेत फारि जों नायलाय नंखाय सार मखे तामनि खेत अब और অর্ধেক একটা কানিনি প্লটে অর্ধেক মফল দङ তে কাইসা আঙ্কা যেটা जों মাস্ক মেলন হিং ইংরেজি বাই সাইমানো চিনি কক বাই তাম হিন হয়তো বা থাইসি মুহিননা যেটা जों খরবুজা রকনি হিন্দি বাই নুক মানমানি अब गुजरातनि हयते आं सीट कालेक्ट खायो और ताकलाय खालायमानि पुइला ओंके अब मोटामुटी करा सुरुं थांखा जदि न ताकलाय बिनि फसल काहाम कांके फाइनाय नेक्स्ट सिजन अबनो गोबांखे खालायन बागै वान सकजा ओंके मखे तामसरा मफल यो मफल अमने मफल नि बिनि खेत मखे बाजाराव त ताबो गोबां मफल नखर त मखे लेर खादा हनजाक ताम हनजाका एक्चुअली बाजाराव जेटा मफल मन अब ओंके नभेम्बरनि लास्ट कायमानि अब ताबो फाइका ठीक न अंका अंके किसा वान सुका ओ जरो जदि न मफल गोबां हंके किसा लेट क्रॉप्स खाइ खाइसिन हाय वान समनि तान बागै जेफ्रो मार्केट मफल किसा पाइ कमगानो आ जरवा आनो म नंखर कांके बिनि प्राइस रक फसल जदि न कुनु कारणे कमं फानो बथाइनि दाम किसा गोबां रमानानो आमटेके वान सुकै किसा लेट खेनो मनो काइजाखा और के बसक जागा तो और टोटल एक कानि दङ एक कानिनि बिसिङै 5 गन्दा हंके मास्क मेलन ते 15 गन्दा हंके वाटरमेलन जेता मफल के बु ताल रग मफल अबो किसे मान हन खाखलाय मे मासनि मिडल रग जों मे मासनि कचा रग मफल जों हार्वेस्ट खायमाने अरनि तै मास्क मेलन नबो हार्वेस्ट खायमाने म एकी टाइमानो एकी जरावनो काइजाक साना थाखाय ओ आमसाइनि ओ जे मेला कत रोंग सुतार मोरा मेलानि जराव न अब खागजाखै मानसि अब बख्र किसाम तिखेन वान सुगै खलाइजाखा सुतार मोरा मेलाव जेमन खागै माना तैखे अब नाहारिnya काले काइमानि नङाबनो तैसा मुइतो खलाइ रेखा बेलायखेना हामबाय अब नायगेना ताबु जदिन वातै कुनु कारणे बांखांके त अब नुकसान नङानि चान्स दङ हाइपन आबनो तैनो जों ड्रेन किसा खतरखे तनो जेमन वातै इंगै तै जमक फानो ड्रेन तै ब ड्रेनिंग माना जातखे इंगे मनो तेकासे कक सानाम चुंके एमनेखे आं माल्चिंग पेपर बाय खलायो माल्चिंग रुल बार हाइपन मनो जरा किसा कमनि बिसिङ हनै नारा न व्यवहार खाइके के ना माल्चिंग पेपर खलाइके काहाम काम हनै आव माल्चिंग पेपर खलाइके काहामो हाइपन जरा कमनि बिसिङ म दवै मा काइमानि बागै जेता चिं ताकलाय 2021 नि आईपीएफटी बीजेपी जे सॉरी आईपीएफटी त्रिपुरा मथा जे जॉइंट मुभमेंट खलाई आलादा राज्यनि जे डिमांड खलाई दिल्लीयाव मुभमेंट खायमानि आ मुभमेंट नि किफिलमानि परेवनो आनि खेतनि आल बायमा रंनो रेडी खाइसे म काइमानि बाउन बगे किसा लेटिं थांगा साना थांखांकै राजनीति दल बाय खरंजाक तमा बा आयंबो जरा र नांग यामबो जरा र ना उंथानि यांगके किसा लेरि थांगा आ ताकलाय दिल्ली मुभमेंट आरो जरा मारि मान बगे म किसा लेरि थांगा अब कुबिको हाइपन बसकां जरा बाम तिकेन खाइनाय दफानि सामुङाव याप्रि बारो खाबा याप्रि न तै उसलोया तै अमत नांगमानि मत चिनि सालब्रुमब्रुमनि नांगमानि सामुंबा मबाय तो काइगावनि तंनाय एवं कागै मांगला मास मेलन हायकेबा चिनि कक बाय तो थाइसुमुरक न हनो थाइसुमुं गांके जों वानसुगो हुगोसे खालायो हुनैनै फिया खेतरगो खालायमानि तो कम न फिया खेतआवबो खालायजागो अबुंग मास मेलन हायकेबा हिन्दी बाय जेदा जों सायमाना खरबुजा माने अब नों नाबले म ए अब खरबुजा अब ए खरबुजा चिनांके ब नुगियाखो हायपर बिनि बुकुरुंगे खिरा जेमन राखांके पाथरा त्रांग मा हाय अब सेरकम न पाथरा त्रा हाय कायसा दाग बिनि सिरा दङ बिसिङाव हांगा राखांगे एकदम कर्मल हाय चाक्सि सिङि दङ म बेलायखे कतै चिनि हुगनि थाइसि मुनसलाय म तेबो कतै को आके बनबदा हुगनि थाइसमा हाय मुनै चाना नांना म के कथुं न चाइ म मुनफाना एमन बेसि साका ब नरमैया जात म साका ग्रागनो दङ जेमन जों मफल चामा हायनो बिसिङाव राखांगे कसाक बिनाबो किसा नरम दुदुक नुं दङ कसाक बा कर्मललकनि किसा कुमुनो जे फाइमानि शेप कुमुन हंगा कुमुनि जे कालार न हायपन म किसा कर्म फाना किसा कसाक टाइपनि कर्म साका हंगे किसा तमने बनो मफलनि बुकुर हाय जे सिरा मा हायके ब पाथरा त्राङै दङ ता मफल ना ए मफल ने सॉरी खिरा
খিরা করা যেমন বিনি বুকুর পাথরা ট্রামা হাইব বম তিখে নঙ্গু সাকাও mo kaisa kaisa koi kg rok মতো এবাসে কতর জাজিয়া বিসিংকে 600 গ্রাম 700 গ্রাম আমতি কাইসা কাইসা বুথাইনাই অব এমনি जों মার্কেট রগ অর তসিন রমাই আফানো ফাতা রগ থাংপ রগ পাইছা হাঙ্গে 50 টাকা 60 টাকা আমতি কেজি রগ जों মানুতা ke sing omo buthai thai kan kan ke norok no phunung na chai tungnai khabang taku te bukhuk sing teu sha phaipinai je jorao mo o ji mas melon buthai thai na a jora norok no teu sha phunung na ni chai tungnai obon kari te tam tam khalai tung sing to aro kaisa kaisa nukha kheraguda mafol kai tabu oro nukha mas melon te tam to te kaisa norok no te kaisa plotot langi phunung na abongke gangla kotor e gangla kotor tabuk thaina ni sengi tongkha tababo nor asung te kisa yang te kaisa kheto ma thanglaino gana no কিসা মাহিম লাইনাই কারণ প্লট কে খাইজাকবা ফাইদি চিন্তাবুক যত হাইনা হাই চিনি লোকুরং নাইনাং মুচুং গবা নংনি বিসিংতি আনি গাংলা খেতানো ফুনুংনাই যতন ফুনুংনাই যত হামবাই engke khabang taku te bukhuk song phaidi logi tongdi nai tongdi khumpai tibi ojora te kaisa plot of phaisa paika obon sai sekang seng kheraguda hai kai marshmallow na hai ke ba tormos hai ke mafol ni kheto nai mani ya gulo tau seng phaisa paika te kaisa plot obong khana mo gangla kotor ungkhana phadi seng bin khoktui no khanal ai nai le ne oro mo gangla kotor bu phai gangla no bu bhai jat te obo manna rok kanketi salbosoro nangno pati changani mokhe gangla kotor da na tam putamo jakuno mo gangla kotor no hybrid obo tabu mana ni digin thangi dongha nor nukhna thaija thuju bini bo thai cheng dongha haipano saro kaya kho abeno mo o ganglam tino bo charo kate thaite na kanai chungte 15 hoite 20 din bising hongke obono chung kebang khen chung bazar kari ui mannai ono teke 20 din kan kari mane ga oro ke busuk rok jaga oro emne khe to jaga pray 12 ganda moto jaga tongo oro 205 ta gangla ni bufang tongo e 205 ta o chung kha kangke bini bothai bangman jora bisi manya hampano chung 80-90 কেজি কে খাগি মাননাই আমতি কাইসা হিসাব দংতা হাতি 12 80-90 কেজি ফালাই মাননাই হাতি বারোয়া প্রত্যেক তামনানি 3 দিন নি উলুল 3 দিনই পর হয়তো বা जों সপ্তাহ উইকও जों ওয়াইট থাম খাগি মাননাই হারভেস্ট খাই মাননাই আচ্ছা ওই হাতি 12 ওয়াইট খাগি মাননাই তাবো মোটামুটি তাবো তো বকরি রক বা বো বারো রই তংমানি তো নুখা বথাই যা থইছ নুখা আংকাই
अबो खालायथानि बु भाइरक बुसुक रक नों इनभेस्ट खालायना गाव जागाव एक्चुअली म ताकलाय पुइलानि खेतबा पुइलाव हांके मतै किसा इनभेस्टमेंट हाबो बिनि प्रॉफिट किसा कमुंगो किंतु सेकंड टाइम हांके ओ नेट नतै पाइना नांलिया वा पाइना नांलिया आबा हाइके चिनि नि तामनाने अर्धेक निसलाय चिनि इनभेस्टमेंट कमिवि थाङो ओमफ्राय पुइला निसलाय जों सेकंड निसिनि जेता कबो फसल खायतानिबो जों बेनिफिट बिसिंखौ हाइपान ताबुको बेनिफिट दिंनाय ताबो बेनिफिट बिसिं याफान जों 20% ले बेनिफिट दिंनाय चिनि जेता इनभेस्ट खायमानि आबुनो बाद्रुइनो इनके आगि रग महाय निं ताकलाय जे खालायमानि जे म फलंथों बा मास मेलन आबुनि कारिने जे खेरगुदा अब हाइरक आगि रग खादा खालायका अब हाइके ताकलाय खालायमा हाइके खार खालायका एक्चुअली आगिबो खलायो आगिबो हंके जागा या तैसा गुबुन जागाव आबो हंगा नि काइसारो थाइलैंड भेराइटी काइसा आपेल बेर निताव जे बराय नंखर मानि कुल कतर कतर गोख्रां आबानि काइसा प्रोजेक्ट दङ आबोनि बिसिं बिसिं नाङागिबो ससा खलायो म फल खलायो आमतै फिया बाबो ताव बुफां तरि थांमान बगे आ जागाव जागा आमतै खायनो निकिसा सुबिदार कम थांका आबन बगे ताबो हंगे खेताव खलायनो बगे प्रोसेस टाकलाइन सिमि चेंखा अंरखे नों साइसुं दा खालाय आबन कारिने केबो खालायनाय तो ताकलाय बिसि तरो आं साइसुं न हाइपानो यांगा नांगुनि तेबो ताबो खलायनो बगे उत्साही दंजाक आनि मनो खलायमानि नुगुइ आं बाबोनो नायो जे आनि मनो नुगुइ तेबो चिनि बर खलायनानि चाइथकथों तामनि हिमा जों माइ खलायमानि यागलो चिनि खेतो हायनो बुक साखलाय थंगो बार बार आबनो सावो चिनि बर पुसु गेसिमि हनलाय दंलायो किन्तु चिनि जागा दंमानो जों नांकुंमानि सामंगो जों थेपायानि कारणे जों बेबिनो जागा जों उगलगो उसलुजा आबन बगा आं अबनो वानसुको जे मखैथों खलायबो चिनि नगनि नांमानि रां फैसारनो जों चुबा चुतु बुइमानो तयाव बाय जों नग नुखुंगो हयतो चराय परिथानि नग नुखुंनि बेबाग नांमानि जों जत सम्भव याफानो असम्भव किसु करि नि आं खावचंगो सरकारनि फाइसिंति रखे कुनो सुदा सुबा जाक ना निजे टोटली निजिनि बाइथ एक्चुअली ताकसे जरत सरकारनि हयते कुनो एत कुनो इनभेस्टमेंट तामनानि फाइनान्शियल कुनो असिस्टेंट रक मानजाखो कुनो समय बीएलडब्ल्यू रक थांगा हयतो किसा मिसा जेता बुइ मान माहायना ओ फार्टिलाइजार रक प्रयोजन के यूरिया सार रक एसपी रक किसा मिसा माननो ते बाकी हिंगे तो निजिनि तामनानि कैपिटल इनभेस्ट खाइनो ताबो खलाय दङो जा मानसा आबो हंगांगे तामनानि ग्रामीण बैंक रक केसीसी रक आमति खाइ लोन रक नावया कुइनो अमनो ताबो रान खाइ दङो हयतोबा अमनो कल्टिवेशन रक थेबा जागै दङो ता ओके पाइथाको सिक्ला चालाय रक नो ताम कखसना मुसुं जे सिक्ला चालाय रक ताबो लामा मान जाङै दङ लामा मान जान बागै सामुंनि लामा मान जान बागैने गोबां मा लामा हामिया रक या फिर बागै गुइ दङ साना थाके ड्राग्स रक चालाय माने नुक जागै दङ अ जागाव नों सिक्ला चालाय रक ताम कखसा अब बेलाय काहाम सुंमुं अब काइसा चिनि सोसाइटियाव बेलाय केने ग्रिमा सिंसा अब हाय जरा फाइ दङ तामनि हिनबा चिनि दफानि बिसिङो जों सानानै थांका आं निजिबो ताबुक जे फसल न खलाय दङ बा जे खीरा हिन्दी गांला हिन्दी मफल हिन्दी आंगो बारिनि अब बुफांनि जत नस्लाय बुफां बुथाय काहामनो नायनो आनि फाइनाय जरानि बागै नेक्स्ट इयार आं जखन कायनानि बागै बिनि बुसलैनो काहामनारनानि बागै बुथाय काहामनायनो आं बुसलैनारगो अब हाकिन चिनि समाजाबो जों चिनि भबिष्यतनो चिनि थिनांनि चिनि सिक्ला चालायनो जों काहाम के नारंनानि बागै जे क्रिमा सिंसा काइसा जरां दंखा बिभिन्न ड्राग्स बा एडिक्ट ngै बिभिन्न चामुं हामिया नंमुं हामिया गदालै चिनि बर रक ताउ नासि नायखांके वासिं सेसु के चराय सिक्ला रक सिक्ला हाइसे नुकजागलिया आन बागै आं कबंनाय हिन्दी बाय काइसा कक दङ खाली दिमाग शैतान का घर है माहाय हाइनो समय बुकचा तंयावै लामा गाना गिने आसुक तंयावै बुइटास थंमाबो उकलुगा आसुकै नायावै फाइदि निने नक्सानो आरि निने नग उकलुग निने बुसकां गाना आरो नों काइसा कुइसो फांसा फुंजुके काइ चेंखांके ओ नोंकाय मानि बुफां नोंकाय मानि मखिथों जखन बुबार बारि थाइनानि चेंगानो आफ्रो निनि बुखा बेलाय तंथंनाय ते बेबा खामिया वानसुं निनि बखरग फाइगला आफ्रो नङाबोनि प्रतिनो निनि काइसा इन्टारेस्टेड दङै मुचुं मानि फाइनाय अबहाय मुचुं मानि बिसिंतिबो अबहाय खलायमानि बिसिंतिबो सिनि सोसाइटिनि सिनि समाजनि सिक्ला चालाय रक हामिया लामानि याकनि यगैमानो ते किसा मिसा रां पैसा मानमानि यागलो ते खाथुं खाजाके गोबां खलायनानि बागै बरक उत्साहित दङो आवन बागै नां कयनाय चिनि मा फांनाय रंनबो
নিনি নক নুখুঙ্গ চরাই রক যদি ন লেখাপড়া পাই চাকরি মাই টমা জরাগ বরং কিছু এনকারেজ খাইদি মতে হাই বুফাং ওয়াফাং মুখিtung থাকিtung কাইথানিও বরং মান খাংকে চুবাদি সাইজ খাইদি আবনি বিসিং সিনি সমাজনি সিকলা রক হামিয়া লামাও থাঙি তমনি ইয়াকনি जों কিছু না কিছু তো কাটরি টু মানান नै তে বরং ন ববা হাই সামু গদালি মান খাংকে আবা হাই হামিয়া ওয়ান সুং রক বংনি বক্রগ ফাইग्राखनि आं खाव चंगो बनबागै लुकु रक न जत गार्जियन रक न जत सिकला चालाय रक न बन कइनाय चाकरी न सिमे आशा उइ बक्रग टेंशन तैया उइ जों गोजां के बक्रग न सिनि सामुं नांकुंगाव थेपाउइ फाइदि जत माफा जत सिकला चालाय रक न मुखिदों थाकिदों काइथानि बुफां बाफां काइथानिबो आगुक लाखि हांके अबनि बिसिंतिबो काइसा किसु ना किसु अंश पार्सेंटेज इन सिकला रक न हामिया लामानि किफ्लिटु माननि आं खाव चंगो हामबाय aw kapang takutai bukuk sung aw okokla kobuino jefore sini chung mungsa samung khalaya olos mostisco soitani karkhana ni bangla bai je kok sajoga phur chini jefore sung haino tongo afroke buddhi hamiano sim bokhorgo kuribo tumu jodi sung samung bai gadalai tong kangke afro sung a samung bahake sarina amumang su wansugui tongano hamia wansungna jora mangala faidi nung ang jotono sakthari ne nok gana मस बुफां फांसाफान गायनाय जों आबोनि बोथाय चाद्र फानंगो आबो हाय कायमाने बिसिंति फान जों चेंलायानो अबो हायके न जों हानो हामजांमानि फुनुक्लायानो बुखुबासिमे हानो हामजा खांके आबो बुखुबासिमे तन्याव जों बोखा बायबो याक बायबो खालाय फुनुक्लायानो नायतंदि खम्पुइतुबि दिने बागासंनो जतन खुलुमखा हामबाय।